जोङो बेयाव टंला आरो भेरगावनि गेजेराव जितु हास्रापारा गामि बेनि खाथियावनो जों मोनसे फिशिं कम्पिटिशन हिसाबाव जोङो गासैखौबो जेनेबा जोङो जोंनि अन्तत उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा जोंनि बे ओनसोलाव रावबो बिदि माबायाखै नालाय बादायलायनायखौ माबायाखै बेखायनो जोङो बादायलायनाय मोनसे कम्पिटिशन होनो थाखाय जों सेस्था खालामदों आरो जों बे 30 नभेम्बर तारिखाव जों बे खेलाखौ होनो होनना सानदों आरो बेखायनो जों बेयाव दिनैनिफ्रायनो दिनै लाहार फाहार जों खालामनाय जादों। दा बेवहाय मा मा बान्था थागोन? फार्स्ट प्राइजआनो जाबाय जोंनि फार्स्ट प्राइज जि मानसियानोखि ना गोदोर सबनिख्रुइ गोदोरसिनखौ थिखांगोन बेनो फार्स्ट प्राइज हिसाबाव 4 लाख होनाय जागोन आरो सेकेन्ड प्राइजखौ जोङो 2 लाख होनाय जागोन आरो थामथि पुरस्कारानो जागोन 1 लाख बिदि होनाय जागोन आरो बेनि बादैबो आरो बिनि बादैबो जिहेतुनिखि क्रमान्वयै जोङो जेनेबा बुस्थुआ थार्ड प्राइजनि उनाव जिफोरानोखि फिसा फिनला मोनलांबाय थागोन बेखौ कनसलेसन प्राइज हिसाबाव जोङो 30 जन मानसिनो जों 10,000 होनाय जागोन। बेयाव बाहागो लानोबा मा खालामनांगोन? बेयाव बाहागो लानायाव जोङो जइन फिस लानाय जादों 2500 थाखा जोङो जइन फिस लानाय जादों बेखायनो गासैखौबो रायजो राजाफोरखौ जों फैनो थाखाय जों खावलायहरनाय जादों जाहाथे जोंनि ओनसोलाव जिहेतु जों दिनै ना हमनो थाखायबो माबा हमनो थाखाय जेनेबा बाहेरावबो दिनै जायगाबो गैला बेनि थाखायनो जों रायजो राजानि सुबिदानि थाखायनो जोङो बे माबाखौ खालामनाय जादों कम्पिटिशनखौ खालामनाय जादों। दा नुनो मोनदों नोंथांमोननि बे फिसारियाव बेसेबां गिदिर? जोंनि बेयाव ओरैनो हाइस्ट गिदिरा दङ 6 केजि दङ बेनिफ्राय 4 केजि बेनिफ्राय 3 किल' बिदि दङ आरो बेनिफ्राय बाहु दङ रुपचन्दा दङ बिदिनो ब्रिकेट दङ भुकुवा दङ रौ मिरगा दङ बिदि बायदिसिना ना दङ नाया हाइस्ट गिदिर जोंहा 6 केजि 7 केजि बिदि दङ आरो। आচ্ছা नोंथांमोननि बे फिसारिनिफ्राय बा माने फुख्रिनिफ्राय बोसोराव बेसेबां इनकाम जानाय? 2 इनकाम जायो आरो। बे कम्पिटिशनखौ खालामनायावहाय सोरनिबाफोर मदद मोनदों? जों बिदिनो जेनेबा जों मदद नागिरदों जोंनि गिदिर गोलाव मानसि दङ खाथि खालाव बेफोरनिफ्रायबो जों एसे मदद नागिरदों जेनेबा जों दाबो सान्दि जों मददखौ बिनाय जादों दा जों आरम्भ खालामदों देग्लाय प्रथम जों फार्स्ट टाइम होनाय जादों बेयाव बेखायनो जों दा जथेस्थ'खिनि सोलोंनांगोन बेनिफ्रायनो जों सोलोंगोन होननानै जों माने नाजादों आरो। दा बेबायदि ना हमनायनि जि माने बादायलायनाय हाबाफारि बेखौ नोंथांमोनाबो बेवहाय नोंथाङाबो महाबाफोर हमफेरदोंमोन? हमफेरदों आं प्राइज मोनदोंमोन कनसलेसन प्राइज आं गवालपारायाव मोनदोंमोन 10,000 थाखा मोनदोंमोन बिदिनो शिबसागरावबो थांदों टुरा बिदि बेफोरबायसा कम्पिटिसनाव आं थांफेरदों बेफोरबायसा थांदों आरो। नियमा मा मा थागोन बेवहाय? बेहाय नियम माने बिदि नियम थागोन जोंहा जेनेबा जों मोनसे टिकेट होनाय जागोन जिङाव जिथु टिकेट होनाय जागोन बे टिकेटनि मथेनो गावनि टिकेटखौ गाव मानसिया बोरसि बोननो हागोन आरो बे बोरसि बोननाय समाव मोनसे दान्थायाव जेनेबा सोरबाफोर 10टा 12टा बोरसि मोनसे दान्थायावनो लगायना लानो हागोन खिन्थु दान्थाया गंसे थानांगोन। ओमफ्राय बोरसिया बेसेबां गिदिर जानांगोन? बोरसिया गावनि खोन्था आरो बियो गोदोर फिसा गावनि खोन्था गाव बोरसि बोनग्रा मानसिफोरा मिथिगोन जेनेबा ना गोदोर बोननो थाखायबा गोदोर बोरसि नांखागोन आरो फिसा बोननो थाखाय फिसा बोरसि नांखागोन। बेयाव दानि जुगाव नुनो मोनदों ना बोनग्रा जिथु दान्दा बे दान्दायाबो माने आर्टिफिसियेल दङ आरो बेबायदि जों ना औवानिजों? औवानिजोंबो हागोन आर्टिफिसियेल बिदि माने बिदिबो हागोन आरोखि बेयाव खुनु बाधा गैया मथथे दान्थाया थसे जानांगौ आरो दानाखौबो गावनि खुसि मथेनो जेनेबा गाव बाहायनो हागोन आरोखि खानस्रि होयो सोरबा खैजिमा बिदै होयो बायदिसिना धरननि जेनेबा आदार थायो आरो बे आदार मथे गावनि बाहायनो हागोन आरोखि। বৰশীৰে মাছ বোৱা যিটো আমাৰ প্ৰতিযোগিতা এই প্ৰতিযোগিতাটো আমি একচুৱেলি সকলোকে আমি ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰাটো আমি বিচাৰিছোঁ আৰু লগতে যিমান আমাৰ এই অঞ্চলত প্ৰতিযোগিতা হৈ আছে আমি তাৰ ব্যতিক্ৰম কৰিব বিচৰা নাই আৰু সকলোৱে যাতে যিসকল বৰশী বোৱাত পাকৈত বা তেওঁলোকৰ এটা মানে এই নিচা আছে তেওঁলোকে যাতে বৰশীৰে মাছ ধৰি নিজকে মানে এটা মানে কি বুলি কয় আপোনাৰ নিজক মানে নিজৰ পাৰদৰ্শিতাটো দেখুৱাব পাৰে আৰু তেওঁলোকে যাতে মানে এটা সুনাম কৰিব পাৰে বৰশী বাই সেইটোৱে আমি কামনা কৰিছোঁ আৰু এইটো আমাৰ অহা 30 নৱেম্বৰ তাৰিখে হ'ব 2023 এইটো অহা নৱেম্বৰ মাহৰ 30 তাৰিখ। যি কেইজনে প্ৰতিযোগিতা নামিব
বা অংশগ্ৰহণ কৰিব তেওঁলোকৰ কাৰণে কি থাকিব পুৰস্কাৰ হিচাপে? হয়, পুৰস্কাৰ হিচাপে আমি প্ৰথম পুৰস্কাৰ 4 লাখ টকা আমি ৰাখিছোঁ আৰু দ্বিতীয় পুৰস্কাৰ আমি 2 লাখ টকা ৰাখিছোঁ আৰু তৃতীয় পুৰস্কাৰ হিচাপে আমি 1 লাখ টকা ৰাখিছোঁ আৰু সেইটো হ'ব আমাৰ যোনে সকলোতকৈ ডাঙৰ মাছ ধৰিব তেওঁক প্ৰথম পুৰস্কাৰ দিয়া হ'ব, তাৰ তলত যিজনে ধৰিব তেওঁক দ্বিতীয় পুৰস্কাৰ দিয়া হ'ব আৰু একেবাৰে 3 নম্বৰত যিজনে 3 নম্বৰত থাকিব ওজন হিচাপত তেওঁক তৃতীয় পুৰস্কাৰটো দিয়া হ'ব আৰু লগতে 30 জনৰ কাৰণে আমি 30% তেওঁলোকৰ কাৰণে আমি 10,000কৈ আমি 30 জনক আমি প্ৰাইজ ৰাখিছোঁ আৰু যদি সেইটো ৱেইট হিচাপত কোনোবা হয়তো এজনেও পাব পাৰে, এইটো মানে এটা টিকেটত মানে কোনো হেৰি নাই। এইটো আপোনালোকৰ যিটো প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰিব যোগাযোগ কেনেকৈ? যোগাযোগৰ কাৰণে আমাৰ হেল্পলাইন নাম্বাৰ দিয়া আছে, 4টা নম্বৰ দিয়া আছে আৰু সেই 4টা নম্বৰত ফোনৰ দ্বাৰা আমাৰ যোগাযোগ কৰিব পাৰিব। লগতে আৰু তেওঁলোকে যদি অনলাইন জইন হ'ব বিচাৰে তেওঁলোকে অনলাইন যোগেও তেওঁলোকে মানে ইয়াতে কম্পিটিশ্যনত যোগাযোগ কৰিব পাৰে। হোৱাটছআপ নম্বৰেদি কৰিব ন? সেইটো আমাৰ হোৱাটছআপ নম্বৰত হ'লেও হ'ব আৰু প্লাছ অভাৰ ফোনত হ'লেও হৈ যাব তেনেকুৱা। অতিথি হিচাপে কাক মাতিছে? অতিথি হিচাপত আমি এতিয়ালৈ মাতা নাই, আমি ৰিচেণ্টলি আমি মাতিম আৰু আমি মনতে আমি এখন লিষ্ট তৈয়াৰ কৰিছোঁ আমি কাক কাক মাতা হ'ব। ইয়াতে আমি আমাৰ আমাৰ ভেৰগাঁও চাব ডিভিজনৰ যিসকল আমাৰ চৰকাৰীভাৱে বিষয়ববীয়া আছে তেওঁলোকক আমি ইয়াতে নিমন্ত্ৰণ কৰিম বুলি ভাবিছোঁ আমি আৰু এতিয়া আমি ৰিচেণ্টলি তেওঁলোকৰ লগত যোগাযোগ কৰিম। সময়সূচীটো কেইটাৰ পৰা কেইটালৈকে? এইটো খেলা আৰম্ভ হ'ব আমাৰ একজেক্ট ৰাতিপুৱা 9টা বজাৰ পৰা আবেলি 2 বজালৈকে। মুঠ 5 ঘণ্টা সময় থাকিব প্ৰতিযোগিতাৰ সময়। বৰশী বাই থকা অৱস্থাত যদি এবাৰতে চিলেকশ্যন হ'ব নে বাৰে বাৰে বাই থাকিব লাগিব? এইটো আচলতে কেতিয়া কিমান ডাঙৰ মাছ উঠে আমি 5 ঘণ্টাৰ ভিতৰত যিটো নেকি 9টাৰ পৰা 2টালৈকে আমাৰ সময় দিয়া থাকিব, সেই 9টাৰ পৰা 2টালৈকে যিটো আমাৰ সময় দিয়া থাকিব তাৰ ভিতৰত সেই 5 ঘণ্টাৰ ভিতৰত যোনে চবতকৈ ডাঙৰ মাছটো উঠাব তেওঁকে ডাঙৰ অৰ্থাৎ বেছি ওজন থকা মাছটো উঠাব তেওঁকে আমি প্ৰথম পুৰস্কাৰটো দিয়া হ'ব। 4 লাখ টকা? হয়, 4 লাখ টকা দিয়া হ'ব। মানে এইটো ওজন ওজন হিচাপত, হয়, ওজন হিচাপত দিয়া হ'ব।